उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान बिबानगिरिफ्रा समायखिरा लाबाय। 3 बोसोरनि थाखाय गुबै माइनाव आरो लाइमोन आफादा लाबाय समायखिरा। थांनाय जानुवारि दाननि 31 आरो फेब्रुवारि 1 खालाराव उदालगुरि जिल्ला जंगल बरिगाव खौरां जथाइफोरनि गेवलां गेलेग्रा फोथाराव उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारिजों खुंगा 28थि बोसोरारि जथुम्माखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जादोंमोन। बै सानखालि हाबाफारिनि थान्दै मेलाव उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा बियाबनि बिबानगिरिफोरखौ गोदानै सोलाय सोल' खालामनायबो जादोंमोन। बिनिनो थांनाय सानखालि उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै लुफुंजानाय थानसालियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गोदानै 3 बोसोरनि थाखाय बिबान रुजुननाय बिबानगिरिफोरनो बिबान गथायनाय आरो आजावनाय हाबाफारि लानाय जायो। आंखौ उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि हिसाबै जोंहा थांनाय 31 फेब्रुवारि खालि जोंहा जोंनि बियाबनि सिङाव थानाय जंगलबरि गावआव 28 गुथि जा बोसोरारि जथुम्मा जादोंमोन जथाइ फोथाराव। बाहायनो आंखौ डेलिगेट सेसनाव आफाद हिसाबै सायख'दोंमोन आरो बे सायख'नाय लेखायैनो आङो दिनै बियाबनि आफादगिरि हिसाबै खामानि मावनो आवगायबोदों। गाहाय नेथारि हिसाबै जोंहा दुर्गेश्वर ब्रह्म आदा सारखौ सायख'नाय जादों आरो जोंहा लोगो नेहाथारि दङ, लोगो आफादगिरि दङ, फोसावगुरु दङ, बेनिफ्राय पाब्लिसिटि सेक्रेटारि दं, बिदि माने लाइमोन गांखंबो दङ, माइनाव गांखंबो दङ। जों गासैबो मोनथाम माबाया गासैबो ज' जानानै जोङो धोरोमनि खामानि मावनो सिगांबोदों आरो मोजां पजिटिभ मोनदों। निसय जा गोदान लामाथिं जों आवगायनो सानदों निसय गोजों जागोन होननानै आं सानदों आरो जिहेतु जों धोरोमारि आफादनि बिबानगिरि हिसाबै जों धोरोमनि खामानिखौनो फार्स्ट प्रिफारेन्स होनांगोन आरो बेजों लोगोसे धोरोमजों लोगोसे जोङो न'खर सोदांनाय, गथ' गथायखौ गोग्गो सोलोंथाइ होनाय, समाजखौ फोसाबनाय, रांखावरि बिथिङाव जाहाथे जों जौगानो हायो बेफोरखौबो जोङो नोजोर होगोन धोरोमजों लोगोसे। बेखौ जोङो अनलायनायनि गेजेरजों मोनसे माने मा होनना बुङो आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जों बेखौ सुस्रांनो नाजानो नांगोन। रागाजों नङा, मोनसा मोननायजों नङा। मोनसे धोरोमा गुबुन धोरोमजों मालाबाबो खंगात जाया। धोरोमा धोरोमानो सैथो, खिन्थु जायफोर माने फल'वार बिथांमोननि एसे माने बे इसोरखौ सिबिनो थांनायाव एसे माने मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि थाखायसो बेफोर फैयो होननानै आं सानो। गासैबो जुदि धोरोमारिफोरा गुबुन गुबुन धोरोमारिनि खोथाखौ बुंदों, बिथांमोना जुदि गुबुन धोरोमनि गेजेराव जुदि अनज्लायनाय आन्डारस्टेन्डिं जुदि थायोबा आथिखालाव जों जिथु धोरोमनि गेजेराव जिथु माने एसे बेले बेजेखौ नुनो मोनदों निस्सय बे थानाय नङा होननानै आं सानो आरो आंखौ उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय 3 बोसोरनि थाखाय सायख'दों 2026, 27 आरो 28 मायथाइनि थाखाय। बे बोसोरथामावनि थाखाय आंखौ गोदानै आफादगिरि हिसाबै सायख'दों। आरो दिनैनि नैबे गोदान बिबान गथायनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय जोंनि उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गुबै आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिबानगिरि बिथांमोननिसिम आरो गोदानै जिखिनि बिथांमोना सायख'जानाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैनि बे बिबान गथायनाय हाबाफारियाव सफैनानै बुंनो थाङोब्ला
गिनाय मोनदों होननानै बुंनांगोन जिहेतु जिखिनि मोनसे हाबाफारि गोदानै मावनो लायोब्ला निसय बयबाबो गिनाय मोनो एबा गोसोआव एसे उसुखुथु मोननाय फैयो थेवब्लाबो होबाय जिहेतु धोरोमनि हाबाफारियाव गावनि सायाव फोथायनाय लाखिनाय आरो इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनानै बयनिबो मदद मोनगोनखौ आसा खालामनानै आरो इयुनावहाय जोंनि धोरोमनि फारसे आरो जोंनि माइनावफोरनि मोजां हाबाफारिखौ आङो मावलांनो थाखाय आखायाव लाबाय बेखिनियानो औ मावनांगौ हाबाफारि दं जोंहा माइनावाथ' जेनेबा मेनलियानो जोंहा न'खर मोनसे बेंनायनि न'खरनिगिरियानो जोंहा माइनावनि मोनसे न'खर दानायनिफ्राय फिसा फिसौ फोरोंनायनिफ्राय गासैबो बिथिङाव जोंहा माइनावा गोख्रों बिबान दं होननानै आं सानो बिनि अनगायैबो जोंहा गोबां माइनावफोरनि सायाव समाजनि खामानि माइनावफोरनि सायाव माखासे सांग्रांथि लाबोनायनि खामानिबो दं होननानै आं सानो धोरोमजों लोगोसे बेखिनिया आङो जिहेतु नैबे धोरोमनि बिथिङावनो आंखौ हागोन होननानै मावनानै सायख'नानै होबाय जेथिया रायजो राजाफोरा आङो नैबे धोरोमनि बिथिङावनो धोरोम सिबिनायनि खामानियावनो आं गिबिसिन आङो बेखौनो मावजेनगोन होननानै आखायाव लाबाय आरो गोसोआव साननानै लाबाय आरो बे धोरोमनि खामानि मावनायनि लोगोसेनो गासैबो बिथिङावहाय मावलांनांगौ बा समाजनि बा माइनावफोरनि गेजेराव जिखिनि मावनांगौ खामानि आङो बेफोरखौ सिरिबाङै मावलांगोन होननानै आङो गोसोआव साननानै लानाय जादों